खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सेलाव बयखौ बर' रावनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि सारनि बागै माखासे खोथा सावरायगोन। जोंनि बर'नि बिर जोहोलाव एबा जोंनि एनडिबिनि फाउन्डार बिथां डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारनि बिला एबा जामिना जोबथ'सिगोन। बर' गोरोबथा खौसेथि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथां डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारा जामिन मोनदोंमोन एबा जामिनखौ लाब खालामदोंमोन। 4 सप्तानि थाखाय एबा सप्ता 4नि थाखाय जामिन मोनदोंमोन। 4 सप्तानि जामिन मोननाय समा दिनै जोबनानै फैबाय। आरोबाव गोदानै जामिन मोनबावासै। जोबथेसालियाव थांखांनायनि उनावसो जामिन मोननो हागौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआ फोरमायदों। 25 फेब्रुवारियाव जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थांफिननांसिगोन। सप्ता 4नि एबा 4 सप्तानि साना दिनै जोबनानै फैबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन। बिटिआरनि सक्तिनि थाखाय ओंखारबोदोंमोन जोबथेसालिनिफ्राय जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि सारा। थारैनो दा 25 फेब्रुवारियाव थांफिनबावसिगोन। गोबाव समनिफ्रायनो नाजानानै दासिमबो अराय समनि थाखाय जामिन मोनाखै एबा बेल मोनाखै। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बिथाङा अराय समनि थाखाय जामिन एबा बेल मोननो हागौ होननानै फोरमायदों। आसा खालामो जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि सारा अराय समनि थाखाय बेल मोनगोन एबा जामिन मोनगोन होननानै। गोबां मानसिफोरानो बे खोथाखौ खोनानानै दुखु मोनबाय जानो हागौ। नोंथांमोना गोसोखौ बांद्राय लोरबां दा खालाम। बिथां डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारा थाबैनो जामिन मोनफिनगोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ रन्जन दैमारि सारनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ। मोनसे गोदान टपिकनि गेजेराव जय बर' हारिनि। आसा खालामो जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां डिआर नाब्लाया जोबथेसालिनिफ्राय अराय समनि थाखाय जामिन मोनगोन होननानै। जों थांनाय 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै नांनायनि उनाव बे जारिमिनाव मख'जाथाव साननि थाखायनो जों नेगासिनो दंमोन। आरो दिनै बे जालांबाय। दिनै गोरोबथा खालामबाय। जों सहि होबाय। जों आसा खालामो जि गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया जोंनि गेजेराव गोदान मोनसे मुगा लाबोगोन, गोदान मोनसे सानखांथि लाबोगोन आरो गोजोननाय, खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै जों आसा खालामदों। जुदि सरकारा आखरे गासैबो बे एग्रिमेन्टनि बा गोरोबथानि क्ल'जफोरखौ जाफुंहोयो। जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों सानज्लायनोसै माबायदि जों दावगालांनो हायो। जोंनि गेजेराव आं सानो जे खौसे जानायानो सेथि। जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन। जोंहा पार्टि दं, नोंथांमोनबो दं, गासै बर' रायजो राजाबो दं। गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर होनानै लानानै जों दावगालांगोन।